Baziaलाय थांदों नंगौ ha थैयालै थैबायबो अरजाया खनसिदार नङा होमबा बै बादियालाय माथो बादिया ओरैना सानैबो दाउ मोनो रावबो गैया बाराखैब्रा जेबो नङा बाराखै Doi beri. Wah, berapa bar bawah. Barakay. Botolखौ मा गाखोथाय बिसोरो? Hap, ngegesan lah kena bay. Beri, Sasin nak tahur ba. Beri,
बोरी बोरी दै बोरी दै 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 बोरी दै दै बोरी दै बोरी बोरी दै दै बोरी बोरी दै दै बोरी दै हाब गाजर थालाक्सै माथो दै बोरी दै बोरी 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 गासिबो गैला आया आं खराबो बोरी दै बोरी दै बोरी दै दै बोरी बोरी दै दै बोरी दै दै बोरी बोरी दै बोरी दै बोरी दै बोरी बोरी बाब नोगोरलै इसोर बोरी दै दै बोरी बोरी दै दै बोरी बोरी दै बोरी दै बोरी दै बोरी दै दै बोरी दै बोरी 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 दै बोरी दै बोरी नोगोर थालाखायो दै बोरी दै ओइ सानै सानै गैला बोरै जाखो आयु अनजनाया फार्स्ट जाबाय